शुक्र नहीं तो कभी को छोड़ के तुम जाए तो तुम्हारे बेचने के लिए और मुझे बोला कि मुस्लिम लोगों के साथ देनी है मैं तो अपने गांव में देती हूँ मेरे इतना सारा कस्टमर है बाहर जाने की जरूरत ही नहीं पड़ता है बट तुम तो जाती हो ना बाहर खूब अच्छा बर्मा तुम तो सेमा से भी ज्यादा बदतर हो मुंह लगाने से भी पहले सोचना चाहिए 14 सा इंजेक्शन लगने चाहिए हाँ बात मत करो हेलो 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 लोगोफोर जोङो दा थांगासिनो दं आरोना दमासि जानो दमासि जानो नङा दमासिनि खोथा सौराय जानोसो थांनो नागिरदों स' नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांबाय थादो ओमफ्राय नै आं गस्ला लादों आरोना गानथ'वाखै बारजों फोनांगोन ना आं मिथिया आं थांनो हागोन हायाथाय र' आं बेखौ बारनो नागिरदों बेगे जानायदों बेगे नै बे हाखरखौ बारनो नागिरदों आरोना दैयानो बैयाव बैग्रि जानो थांनो नागिरदों ह बहाय नायलांदो बिदिबा लोगोफोर हरैहाय माबा सावो आरोना दां सावो खोमा माने सावनाय बायदि मोनदों आरोना आङो आं मिथिया जायखिया आङो सावखोन्दा बुस्थु नुदों आरोना माखासेफ्रा फैनो रोङा हनै दाबनो एसा मोजां नुदों बेखौ गोजां बोथोर ना मोखांफ्रानो गोजां बोथोराव गाज्रि जायो आरोना आंना ओमफ्राय सनाय लांबाय थादों आरोना एसे जानाय लोंनाय अबस्से माने दमासिनि थाखायसो फैदों दमासियावहाय माने एसे बिरदावमोनाव सिथाव माबा माबि जानो फैदों आरोना सिगांबो फैखादोंमोन ओमफ्राय दाबो फैदों आरोना ओमफ्राय सनाय लांबाय थादों जोङो दा मा मा जायो आरोना सिथाव फिथा सिथाव बायदि बायदि आंसो बांद्राय फेथेर फेथेर बुंबाय थाबाय आं बैग्रि बुसिग्रायानो जागोन फैनानै जाफैनो हागोन आराम खाबाय बिबाय रा बियो नान खंबावला गुनथ' आं दानदों फिरिदो नै नोंसिनि क्लासफ्रा दिनैसो नुबाय दा आंखौ बुंहरबाय थानाया आइ माहिर नोंखौ नायनायनो सोरबा सिख्लाफ्रा आं मिथिया नै बेनो नोंसिनि क्लासाव हनो दे नै थांफिनादों बेखौ जानोसै नै केसा लागा उरफिसि आंनि गोरबोआव दान मोननैनि गथ' दङ बेखौ आं मा खालामनो नाथाय गोखै जानानै थांगारनोसै मालायना थैनो गाबाजोबदों नायदों थैनो थांदों अगर गलती से भी मांगा ना हमसे बोला तुमने नहीं सुना वो आयो guys ani खाने को तो किस दिन सासेस नुनो सने ना सासेयाव नै दाउला जादों जोंना दाउजोनिफ्राय दाउला ओंखारदों दिनै दाउजोनि हाय गाइस नै जोंहानि न'आव दिनै दाउला ओंखारबोदों आं मिथिया मालानिफ्राय फैखो दाउला हनै बांसिनगासिनो बे खालामलाय खनसे फान्थावस्रि बायदि हाय गाइस दाउला बेखौ बुङो फान्थावस्रिनि स्किन लोगो फान्थावस्रिनि सेकेन्ड लोगो फैदों आलु गुथि आलुस्रि फान्थावस्रि आलुस्रि ओमफ्राय सासेया माबा फैदोंमोन मिया माबा मा होनोमोनलाय
सानि देवल खालि हासुफैयोल' हासुफैयो हासुनोल' ओंखारबाय थायो फट'खौ दा हरलाय होनोसै नामा ओमफ्राय दा न'आव सहैबा फट'खा हरलाय नायलांबाय थादो आरो ना मिनि मुं दोग्राखौबो जादो लोदो ओंखारलांदो मानसि गाज्रिखौ हाय जोंखौ थांगोन जोङो मा खालामबाय थाला हाखौ होनलांदो फख्रि दङ आरो गावबो उन्दुला गंसेयाव पूरा फेंक के मारेगा बिदिखौ फाननो हाया खाना हाय जानो जमाय सिंगल निसना बानायছে ভালো লাগছে नुबाय कुछ बनाए खाते हैं जाने अगर तू पहले बता चांदी का चटोरा वो तो पहले हिंदी में कुछ भी नहीं आता वन नहीं अच्छा चांदी के चटाई तू पहले उसको हिंदी में तोड़ के बता फिर मैं वन उसके बाद तुम्हें इतना बड़ा सेलिब्रिटी हो कि शर्म नहीं आता हिंदी में नहीं तोड़ सकते मैं तो सेलिब्रिटी भी नहीं हूँ मुझे बोला ना बोला मुझे कौन देखेगा तुम्हें सब लोग देखता है 1 मिलियन होगा देखो बेचारे को दिल पे लगा इसलिए बोला कि बोरोलेन मेरा है मैंने कब बोला कि मेरा है तुम्हारा ही है मुझे नहीं चाहिए मेरे जितना भी है उतने में मेरे गांव में चल जाता है फट' लानो नागिरदों ना बिथांमोना केमेरामेन जल्दि र' ना जोंनाव दंसै